समाजारि बिजोङाव पाकिस्तानखौ मदद होनाय दायाव गसाइगाव फरायसालिमानि बिबुंगोरा जयनाल आबेदिनखौ पुलिसा हमो। मख'नो गोनां बाथ्रादि भारतआ पाकिस्ताननि उदखारिफोरनि थावनिखौ गाग्लोबनाय जाथाय जाबाय थानाय समाव पाकिस्ताननि जानानै समाजारि बिजोङाव बाथ्रा बुंबोबाय थानायनि दायाव आसाम पुलिसा दासिम गोबां सुबुंखौ हमनानै आयेननि गेजेरजों साजा होदों। बेबादि समावनो क'क्राझार जिल्ला सिंनि गसाइगाव महकुमानि सदर गसाइगावनि गसाइगाव कलेजनि इंराजि बिफाननि बिबुंगोरा जयनाल आबेदिनआ पाकिस्तानखौ मदद होनायनि बाथ्रा समाजारि बिजोङाव फोसावनायनि दायाव पुलिसजों खाजायो। Bapak dong, bapak. Bapak dong, bapak. Bapak dong, bapak. Bapak.